खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो आंनि गोदान ब्लगजों नोंथांमोनखौ बयखौबो बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। ओमफ्राय दिनै जोंना बे आं दाख्लैयो भिडिअ हगारदोंमोन ना दैबानानि मोनसे ब्लगाव। ओमफ्राय बे माने आरोबाव नेक्स्ट माने एखेबारे नैबे गेजेरजोंनो गावस्रानानै माने न'फोरखौ एसे नस्थ' खालामबाय आरोना। ओमफ्रायो ओरैजाय जोंनि नैबे सानाथ' माने न' सिङावनो जान्दिसे जाखाबाय आरोना। ओरैबायदि खस्थ' जासिगोन बिसोरो साननैसो दैया माने माबा खालामबाय आरोना। ओमफ्राय नैबेयाव फुख्रि दंमोननो गासिबो ना बिराद हगारदोंमोननो थांजोब्बाय आरोना। ओमफ्राय नैखिजाय ओमफ्राय आं जुम खालामनासो देखायनाय जाबाय आरोना। ओरैजाय थाबा ओरैजाय थांनो हाया बिदि जानानै ओमफ्राय आङो बेयावनो थानानै देखायबाय आरोना। ओमफ्रायो नोंथांमोना नायलांबाय थादोल' भिडिअखौ जोबजासिम। नाफोरा खारखाजोबलांबायो। गैला माथो नोंसाना न'आ लोमजोब्बाय? न'आव हाबदोंमोन ना नै दा एसे खम जाबाय। ओरैनो दुखुआव गयोमोन। जों इखिजाय थांनो हाला। ओइ स्कुलखैबो बायबाय नै इखिजायबो थांनो। ओमफ्राय इसानाथ' न'आ माने सिङाव हाबजोब्बाय आरोना। दैमानि माबाया दैमायानो बायफ्लंबाय आरोना माथावरिजों। ओमफ्राय इसानि न'आथ' जाला आरो जान्दिसे जाखाबाय माने। हरावल' हादों आरोना अखायाबो ओरैबायदि नस्थ' खालामजोब्बाय आरोना। सेस बै 1 नम्बर जयपुर गामियाथ' सेस ओरैजाय माइफोरा डिस्टार्ब जाबाय। न'आव थांनो हाला एखे न'आथ' बायसिनजोब्बाय आरोना। न'आव थानो हाला रावबो मानसिफोरा लोमजोबखाबाय। बारि सिंजोंसो लाहरबाय आं। दे थांदो दे थांलाय नोंसोरो। नै इसिनि जाबाय आरो न'आवबो हाबबाय गैला। नै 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 नङा आङो भिडिअसो बानायदों। नै नायलाय अबस्था गैला माने नै इसानि न'आ बेसेरा एखेबारे बेनो नायदो दाबायदियाव सेस। मा जायो नुवाखै? गोदो जाहानावबो जादोंब्रा इदि गोसानावनो जायाखैबा बे जानाय समावलाय बयनोबो जादों आरो सेस। नै लोगोफोर नाय दाउ लामायाव दंनो खावसे दाउआ। ओमफ्राय इसानाव हमना दोनहैबायनो बिसोरा। ओमफ्रायो आं देखायनायनोसै दै आंबो हाबहैथारनोसै बिराद बोरैबा मोनबाय आरो दै न'खौ नुनानै आं देखायहैथारनोसै आरोना। आं देखायनायनोसै दै आंबो हाबहैथारनोसै बिराद बोरैबा मोनबाय आरो दै न'खौ नुनानै आं देखायहैथारनोसै आरोना। आं हाबथारनोसै नै गोदोनासो जाया नै ओरैबायदि गोथौ जाबाय आरोना सेस बेफोरथ' नै लोमजोब्बाय आरोना। ओमफ्राय आंबो थानो हाथारला माने न'सिम थांथारनोसै। आयु इसोर भगबान मानो जाफेरा बिदि जानांगौ जाखो ना। ओमफ्राय न' सिङाव बारा लोमाखै नामा माथो थौलाय। न' सिङाव हाया गोजौ नामा? नै गय बिफांफ्राथ' गैखाला आरो गोदोजोब्बाय अबेबा अबेबा। नै लेथिंआ सेस। नै बेसेराफोर मदद खालामदों गामिनिया ओरै बायजोब्बाय आरोना। नै
नै गैला नै न'आ नारजि गोराना नै जेने थेने ओमफ्राय फालेङा इदि जाना दं आरोना सेसे नै गामिनि मानसिफ्रा एसे मदद खालामबाय आरोना न'आ बिनानावसो गामिनिबाबो बिनानावबाबो नै ओरैजाय बायफ्लंबाय आरोना दैया एखे ओरै फैबाय दैया एखे ओरै सिद्दा इसान न'खौनो फैखाजोबदो आरोना ओमफ्राय नायबावनि आङो बेयाव मोनथायाबो मोना सिलाखै बेखिजाया गोथौ नामा गोथौ थांलाबाय सिलायावबो गोथौ जाबायथ' आरो एसे जाबाय सिलायाव थांनो हालानो थांनो हायो दे थां ओइनो थिबखलखौथ' नुला माने गैला ओरैबायदि ना नै लोमजोब्बाय लोगोफोर न'आ इमान गोथौ जाबाय नै सेस लोमजोब्बाय आरोना ओरैबायदि दुखुनांथाव जाबाय आरोना बिसा न'खरसे ओमफ्राय ओइ 1 नम्बरखै जों नायहैनो हानाय नंला नै लोमजोब्बाय जि गोथौ जाबाय आरोना न' सिङावथ' ओइनो अबस्था गैखाला न' सिङावबो हाबजोबखाबाय उन्दुनायखौसो दावराव जाग्रोदोंहाय इसोरफोर औ दे गावबागाव थानायखौ माबा खालामना थायाबा फालेंखौ बखर खालामनो हादिया अबाव थानो हाबाव नोंसोर साननै सानथामा ना हाबनो गिजोब्बाय बिदा हारसिं हाबदोंमोन साननै सानथामा थानो हानांला आं सिङाव हाबैला सेस सिङाव माबा लोमखाजोब्बाय खारबाय लोगोफोर आंनो माबायदि जादों आंनो माने इसिनि जाखादो आरोना दैयानो सिलायावनो ओमफ्राय नै इसिनि जाखाबाय दैया आयौ गोथौसो जालांजोब्बाय दं नामा दैयालाय नै गैला लोमजोब्बाय सेस अबस्था गैला मानसिफोरा ओरैबायदि नायफैबाय आरोना ओरैबायदि इसा न'सेयाल' लोमखोना माखोथाय ओरैजाय नायहैनो हानाय नंला जि सिजोब्बाय आंना जि खस्थ' जाखासिगोनहाय ना ओरैजाय बाराखै आरोना इखैजाय माथावरिखै ओइखिजाय बारबायनो ओमफ्राय ओरैबायदि खस्थ' जाखासिगोन माने फुख्रि दंमोन नामा इयाव ना हगारदोंमोन ना फुख्रि जावनानै माने बायफ्लंबायनो आरोना बेयाव ओमफ्राय ना हगारदोंमोन नाया सेस अबस्था गैला जोंनिखै दासो जाफैबाय नामा बेलेग गामियाव अबस्था गैयि जानाया जोंनाव दासो जाफैदों नै ओमफ्राय अखायाबो हरावल' हादों आरोना ओमफ्राय बेयावनो ओरैबायदि दैया माने अबस्था गैयि खालामबाय आरो न'से न'नै माने ओरैजाय माथावरि बारना थाहैनायफोरा लोगोफोर आङो माने बै खावसेखै नायहैनो हानाय नंला आरोना आंना ड्रेसाबो सिजोब्बाय नालाय ओमफ्रायो आङो दा बेखिनियावनो नोंथांमोननो देखायनानै आङो भिडिअखौ बेयावनो फोजोबनो सानबाय जोबोद दुखु मोनबाय आरोना न' लोमजायोबाथ' जानाय थानाय उन्दुनाय जोबोद खस्थ' जायो दाथ' जाय बिथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासे नायदों गोजोननाय थाबाय ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नो सानबाय आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन